जोंहा से नाम्बारावनो बीमा सिबिनाय बिथांखि जोंनि जायफ्रा मुंख्लं जालांबाय एबसुनि एनडिएफबि बिएलटिनि जायनि बिमाफ्रा एबा आइमोना थांनानै दङ बिथांमोना जिउ थाजासिम मास मोनसेयाव 1000 अनसुंथाइ होनायनि थाखाय सरकारा थांखि लादों आरो बोसोरसेयाव 12000 बिथांमोननो होनाय जागोन आरो बेखौ दिनै बेवहाय मावफुंनाय जाबाय 1951 मायथाइनिफ्राय 1992 मायथाइसिम जाय बिथांमोना रेडिअ आरो टेलिभिजनाव मेथाइ खननानै मोसानानै जायफ्रानोखि जोंनि हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिबाय बिथांमोनखौबो दिनै बेवहाय मान बावनाय जादों। बेजों लोगोसे बाथौ महासभा आरो गुदि बाथौनि देउरि बिथांमोनखौबो बरायनाय जादों आरो बेबायदिनो गोबां हाबाफारि जों बेवहाय एक्स भलेन्टियार्सफोर जायफोर दङ बिथांमोनखौबो बरायनाय हाबाफारि लादों। गोबां हाबाफारिफोरखौ दिनै बेवहाय मावफुंनाय जादों। हारिया जिहेतु मोनसे संग्रामनि गेजेरजोंसो थांनानै दङ। जोंनि हारिनि जारिमिना जिउ होनाय आरो थै होनायनि जारिमिन। दा नैबे समाव जोंनि सोमावसारनायफ्रा मोनसे लेभेलाव फैनायनि उनाव एबा मोनथाम गोरोबथा जाखांनायनि उनाव जाय बिथांमोना गोबां सेक्रिफाइस खालामनानै थांबाय, जाय बिथांमोना हारिखौ फोथांनानै दोननो थाखाय हारिनि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांनानै दोननो थाखाय जिखिनि खस्थ' खालामबाय बिथांमोनखौ दिनै मान बावनो मोननानै जों गोजोननाय मोनदों। मानोना जोंहा इयुन जोलैया दिनै बेफोर जारिमिनखौ मिथिनांगोन। जोङो बयखौबो दिनै थुलुंगा होनो हानांगोन आरो दिनै नैबे समाव आं बेखौनो मख'नानै मोजां मोनदों जायफोर बिर जोहोलावफोर बर' हारिखौ दैदेननानै दिनै सोरबा रुंसारि जालांबाय, सोरबा मुंख्लं जालांबाय, बिथांमोननि मुसुखाफोरखौबो जों गोबां गायसननो हाबाय। रुपनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै जोङो नीलेश्वर ब्रह्म, अस्ताद कामिनी कुमार नार्जारी, जोङो अमलाराम शिवराम गोबां मुसुखाफोरखौ गायसननो हाबाय। दा बिथांमोना जाहाथे अराय सम अमर जानानै थायो बेखौ जों हास्थायदों। बुहुमाव बर'फ्रा गेरेमसा हारि महरै थांना थानाया बर' हारिनि थांखिमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे थांखिखौ गोख्रों नोजोरजों आवगायलांनानै बुहुमाव इस्टाब्लिश खालामनो हादोंमोन जे बर' होननाय मोनसे गोथां हारि दङ, बेहा गावहा राव दङ, थुनलाइ दङ, हारिमु दङ आरो बेखौनो होसोनानै दिनै जोङो सोमावसारनानै जुजिनानै बर' हारिया थांनानै दङ। आरो नैबे समाव जों बयबो हास्थायदों जे जिखिना मावलांबाय दासिम, जिखिना जोंनो कन्ट्रिबिउसन होलांबाय, जिखिना गावखौनो सेक्रिफाइस खालामलांबाय बिथांमोनखौ जों नैबे समाव मान बावनायनि सम, सेल्युट खालामनायनि सम, अनार खालामनायनि सम आरो फैबाय थानाय समाव 50-100 बोसोर बर' हारिखौ आरोबाव गोख्रोङै गायसननो थाखाय जानजि खाफ्रानायनि सम। दा नंखायनो नैबे समाव जोंनि सरकारनिफ्राय बे हाबाफारिखौ मावफुंनानै गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना जायफ्रा थांनानै दङ बिथांमोना अराय सम मोजां सावस्रि, मोजां देहा लानानै अराय सम थांनानै थानो हाथों, आं बेखौनो अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबो।